तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन माने धामाका जागोन आरोना तो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गासैबो आरो बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामगोन आरोना तो जिखिया जाया मानोथो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नङाबा बुजिनाय नङा इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना तो बांद्राय पेक पेक बुकिबाय थाला बेहाय डिसक्लेमारखौ लागायनोसै हाय हाय आबो हेलौ हेलौ हाय आबो मबाइला हामा जादोंमोनलै आंना दिनैसो भिडिअ कल हरनो मोनदों नोंखौ मानोथो मबाइला हामा जानांगौ जाखो रागा जोंना खुबै ख्रेबदोंमोनलै बिदिनो हामा जादों लावदुमखौ नायनो लुगैयोना लुगैया मानोथो नायनो लुगैया जानो बे लावदुम गुमैखौ मा खालामदो लावदुम गुमैया मा खालामदोथाय गुमैया दे होमबालाय खनसे खुदुम हरदो आरो खनसे गोसायैनो खुदुम दे आयु जा गोजोननाय मोनदोंना आंबो नायबाय थायो भिडिअ कलावहाय बे आंनि गार्लफ्रेन्डनिखौ खैबार नायखो बांद्राय नायाखै अनलि 5 बार नायदो आरोना अनलि 5 बार अनलि 5 बार माने मोजां मोनलायनायानो साननैल'सो जादोंबा नाया मायनो 5 बार नायबावबायसो आं नंगौना नङालै मानो नङा जानो साननैयावनो 5 बार नायबाय आं थगायदोसो खोमा थगायाखैलै नायबायनो थाखायो आङो गार्लफ्रेन्डनिखौ गावनि गार्लफ्रेन्डनि माबाखौ भिडिअखौ नायबाय थायाबालाय मा जानांगौ जाखो नायोलै आङो साननैयावनो खनबा नायबाय 5 बार नायबाय आङो खमैबो 20 बारनि सायाव नायनांगौ दे मा 20 बारलै 50 बार नायगोन आं मिन्थिबायना गार्लफ्रेन्डनिखौ 50 बार नायगोन 50 नङा खमैबो 100 नायनांगोन आंथ' नायखायो र' 100 नङा 200 बारबो नायनो हानाय नोंलाय नायनो नाया सेंग्राफोरनिखौ बिदि नङा सेंग्राफोरनिखौसो फार्स्ट नायो आङो नोंबो नायो आरो ओमफ्राय मा खालामो नायनानै